खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। सुख सान्थियैनो साना बारलांगोन। वृष राशि। गावनि लोगोजोंनो माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बांसावजानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। देहायाव बेराम आजार सोमजिखांगोन। कर्कट राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय गुबुनजों जगाजग खालामनांनो हागौ। खामानिया जाफुंसारगोन। सिंह राशि। हास्थायना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फैमाल थांगोन। साना जेथो गोनां जागोन। तुला राशि। लामा दावबायनायाव खैफोद सोगदावनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृश्चिक राशि। गावनि थांखिसिम सहैनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन। गोबां नाजानांगोन। धनु राशि। गावनि गोरोन्थियावनो रांखावरि खहा जागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा जानाय नङा। मकर राशि। आसा खालामनानै थानाय मिजिंआ जाफुंगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन। थाबैनो मोजां फाहामथाय लानांगोन। मीन राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। बयजोंबो मान सनमान होजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।